नेटवर्कआ एसे प्रब्लेम जादोंलै आंना। गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो। कमेन्टस खालामदो। मोनानि बार जादों एसे। सानैल' दं नामालै? कमेन्टस प्लिज रायजोफोर। हेलौ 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 हेलौ। बरिया जादोंना बोथोरा नै मोनाब्लि मोनाब्लि बिराद बरिया जायो आरोना लोगोफोर। फोथारैनो रयता नार्जारि। आं गोबाङानो सिनाया जानांगौ दे आंखौ लोगोफोर। आं बिस्वनाथ सारियालिनि।
बिराद खम माथो मानसिफ्रानो अबेसे रावबो गैला माथो बरिं नांदों कमेन्टस खालामदो लोगोफोर कमेन्टस खालामदोरा रावबो कमेन्टस खालामा माथो टाइम मोजां नायनानै लाइभ फैफिनगोन लोगोफोर गोबाङानो बेस्थ' जानांगौ दासान्दि ना माइ हानाय बोथोर ना बयबो धाम धुम फोथाराव ना बाय बाय